बड'लेण्डनि सोमावसारनाया फिन जागायफिनसिगोन। बड'लेण्डनि सोमावसारनाया आगानसे आवगायफिनसिगोन। बावैसो सिगां जोंनि हादोराव जम्मु आरो काश्मीरनिफ्राय बोखावनानै लादाखखौ इउनियन टेरिटरि खालामनायनि दोहौआ जाखांबोबाय थादों। बेखिनि समावनो जोंनि बड'लेण्ड सोमावसारगिरि गुबुन आफादफोरा बड'लेण्ड सोमावसारनायनि हाबाफारिखौ फिन जागायफिननो आखायाव लानाय जाबाय। दा बेयाव नोंथांमोनहा गोबाङानो जों मिथिबाय थाखागौ दि NDFP प्रग्रेसिभ, PJACBM आरो एबसुनि बानजायनायाव बड'लेण्ड सोमावसारनाया गोदानै जांख्रिखांगासिनो थाबोदों। दा बे जांख्रिखांगासिनो थाबोनाया नाथाय बावैसो सम दान्दिसे जिरायथ'नानै दङमोन, नाथाय फैगौ 8 आगस्तनिफ्राय बियो फिन जुरिफिनसिगोन आरो बियो थाद'नाय गैयाजासे दावगालांबाय थासिगोन होननानै सोमावसारगिरि बिथां एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। दा बे खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला फैगौ 8 आगस्तआव मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'नि मोखाङाव 3 घन्टा हस्रिखावनायजों लोगोसे सोमावसारनाया जागायफिनगोन होननानै बिथां गेदेमाया बुंथियो। बिथांमोनजों लोगोसे सोमावसारग्राफोरनि गुबुन बिबानगिरिफोराबो बे सोमावसारनायाव बाहागो लाफागोन। बेनिखायनो नोंथांमोननि रायजो राजा नोंथांमोनखौबो बाहाय खावलायहरनाय जादों दि बिथांमोननि सोमावसारग्रा हान्जाफोरनिफ्राय बर' हारि हिसाबै साफ्रोमबो सोमावसारनायखौ जाफुंहोनो थाखाय लैहोर लैहोर फैनानै रावबो गोसो सिङावल' साननानै थायालासै साफ्रोमबो गावनि महरखौ सोमावसारनाय थिलियाव देखायहैनो थाखाय बर'फोरनि जांख्रिथायखौ जाफुंसार जाहोनो थाखाय सोमावसारग्रा आफादफोरनिफ्राय खावलायहरनाया बेरखांदों। लोगोसे साफ्रोमबो बर' हिसाबै थांनांगौनि गोनांथि दङ होननानै नेचार पाब्लिकेसननिफ्रायबो बेखौ बुंहरनाय जाबाय। ओजोंहाय जम्मु आरो काश्मीरखौ बोखावनानै लादाखखौ इउनियन टेरिटरि खालामनायनि दोहौआव जोंनिनो सासेल' रायजोसभानि मानगोनां MP बिथां बिस्वजित दैमारी सारआ फोरमायथिनानै होदों दि रायजोसभायाव पार्लियामेन्टआव बुंथिनानै होदों दि खालि जम्मु आरो काश्मीरनि जेंनाखौल' सुस्रांनानै जानाय नङा, बड'लेण्डनि जेंनाखौबो सुस्रांनानै होनांगौनि गोनांथि दङ। दा बिथांमोननि दोहौजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो बर'फोरा जाहाथे फिन खेबसेबाव देग्लायनि नैबे जांख्रिथाय नुजानाय मुगायाव जोङो साफ्रोमबो बाहागो लानानै जाहाथे सोमावसारनायखौ जाफुंसार होयो आरो लोगो लोगोनो BJPनि खुंथाय बिबानाव थानाय सरकार सालायबाय थानाय समावनो जम्मु आरो काश्मीरनि जेंना सुस्रांनायजों लोगोसे आसामनि जेंना एबा बर'फोरनि जेंनायाबो एखेयावनो सुस्रांफालांजायो जाहाथे बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाया बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लागोनखौ मिजिं थिनाय जाबाय। एसेनोसै चिरांनिफ्राय नेचार पाब्लिकेसननि जानानै MR बसुमतारी, गोजोन्थों।